बेफोरबायदि मानसिफोरासो मेगन खाना जायो दा मा मेगन खाना जानाया मबाइलनि थाखाय जायो नामा मा जोङो मबाइलखौ अब्ला बाहायनो मोना नामा मबाइला फरायसाफोरनि जिउआव जेबो गाज्रि गोहोम खोलैया गाज्रि गोहोम खोलैनायमोनब्ला बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गथ' गथाय बायदिफोरा मानो लागौमोन मा सा नोंथां मेडाममोनाबो अब्ला मानि थाखाय लादों मबाइल फना गाज्रिमोनब्ला मा मबाइल फना गाज्रिमोनब्ला दिहुनग्राया मानोथो दिहुनखो मबाइल फना जुदि गाज्रिमोनब्ला मा मबाइल फनाव PUBG फ्री फायार बायदि गेलेब्लानो मानसिफोरा हामा जायो नामा सोर बुंदों बेफोरबायदि गेलेबानो गाज्रि जायो होननानै जेरै जों मबाइल फनखौ मानि थाखाय लायो मिथिगौ दा जों मबाइल फनखौ खायसे गुबुन जायगाफोराव थांनो मोनफेरि जायगाफोरखौ नायो आरो बिजाबाव गोबां फरायनायनिबो एन्सार कुइसन मोनैखौसो जों मबाइलाव नागिरना लिरख'यो बेफोरबायदिखौ सार नोंथां मेडाममोना गाज्रि मोनो नामा सार नोंथांमोना गाज्रि मोनोब्ला मानोथो मबाइलखौ लाखो अब्ला जोङो मबाइलखौ बाहायनो जेबो गोनांथियानो गैयामोन माथो गोहोम खोलैया फरायसाफोरनि जिउआव जुदि मबाइल फना गाज्रि गोहोम खोख्लैयोब्ला मानोथो 9, 10 मोननाय लोगो लोगोनो मबाइल फन नांगौ होननानै बिमा बिफानियाव बियो अब्ला बिमा बिफाया होनांगौ जायो मानो होनोब्ला मबाइल फनखौ जोङो मानि थाखाय लायो मिथिगौ दा फेसबुकफोराव गोबां साफा सेंग्रा सिख्ला लोगो मोनो बेनिखायनो सेंग्रा सिख्लाफोरा मबाइल फनखौ नांथारगौ जायो बेनिखायनो मबाइल फनखौ जोंनो बयनोबो नांगौ मानो होनना बुङोब्ला मबाइल फनाव जों गोबां समायना रमायना साफा सेंग्राफोर लोगो मोनब्लाथाय मोजां मोनज्लायनानै जुलि जानो हायो आरो जायफोरा मबाइल लायाखै बिसोरबो लादो गाबोन नङाब्ला दिनैनिफ्रायनो जायफोरा मबाइल लादों बिसोर मिथिगौ दि जाय आब' आदा बिदा फंबाय बिब' बिनानाव मोना लादों बिसोर मिथिगौ मानो होनोब्ला मबाइल फनाव गोबां समायना रमायना सेंग्रा सिख्ला लोगो मोनो जोङो आरो सेंग्रा सिख्लाफोरनिफ्राय गोबां बायदिसिना मिथिनो मोनो आरो जोङो सासे मानसिया जुदि लोमजायोब्ला बेखौ